नोंथाङा सिगाङाव बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय ओमफ्राय नोंथाङा बे सिख्लाखौ सिनायोबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ सासे बोरायनि आखलखौ नायबानो जाबाय नोंथांमोना लोगोफोर आं भिडिअ क्लिप्सखौ देखायनो थांगासिनो दङ बिथाङाथ' हिनजावबो दंखायो जानो हागौ नाथाय माबायदि सासे बोराय जानानैबो आखला नायबानो जाबाय भिडिअखौ अब्ला Marim tuh gue. Ro game tuh kali lo rodi asu. अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंमोन ना लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नोंथाङा टाइम दङ भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय नोंथांनि हारामि लोगोनो अब्ला लोगोफोर थेंक्स फर वाचिं